लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोदान भिडिअफोरनि आपडेट्स लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ AM फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर, आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो जाखांफु फाव खालामगिरि बिथां लिंसार बसुमतारी, लोगोसे जाखांफु फाव खालामगिरि मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। स' बिथांमोननिनो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि DOPखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथाङा, आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ AM फिल्म प्रडाक्शन चेनेलाव साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' बिनिखायनो जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ लिंसार बसुमतारी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथां सानैनि फाव खालामनायावनो RD मशन पिक्चार बेनारनिफ्राय सोरनाव सोंनो मुंनि अफिसियेल मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय, जेराव बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारिया, आरो स्ट'रि डाइरेक्शन करिय'ग्राफ DOP पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा। स' नोंथांमोना बे RD मशन पिक्चार बेनारनिफ्राय रिलिज जानानै थांनाय सोरनाव सोंनो अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखैब्ला RD मशन पिक्चार चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ PD प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो मोनसे बोदोर बावली मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय, आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ सन्जिब बसुमतारी लोगोसे जेनिफार दैमारि बिथाङा, आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमखोर बसुमतारी बिथाङा। स' नोंथांमोना बे बोदोर बावली अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौबो जाय दासिमबो नायाखै PD प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैनो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।